Oi, जुरिमा सोर लागायनाय? Ha? Anai? Prem Bima sih dia. Mana? Dua ada mana ada Ha? naklin kedar. Naklai dah? Nulai macam mana? Rumah belum dak. Kamu ada men. Nung kapsung dah? Nung dia kau? Ha? Karena kelebihan di sini. Oh cuma mana lah. Prem Bima le maju lagainai. Dua ada mulai. Maju? Ya. Mat nung kusun udah mata. Suruh. Masyura? Ha? Dua kena. Nung akhir? Siapa matang lagi sama bapa kedetar kadu nung le. Sedetar naik le. Arba dia खुलुमबाय अनदायग्रा गासै आइ आफारि बिदा फंबाय आरो बिनानावमोन दिनै बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि चेनेलनिफ्राय आंनि गोजोननाय अननाय सिबिनायखौ नोंथांमोननो जासिहरबाय गोजोन्थों अनदायग्राफोर आं दिनै मोनसे सावगारिखौ लाबोबावदों जाय गोबां नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय जानो हागौ एबा खोनाबाय जानो हागौ जेरै सासे दुथां सुबुङा गावनि अन्थ बाथौ जाय बिमानि गोरबोआव 9 मास 9 दिन लानानै जोनोम मोनदोंमोन बे बुहुमखौ नुनो मोनदोंमोन बे अनसुलि बिमाखौनो जेरै बियो गावनि बिमाखौ रुवाजों नायगार दानथारनानै एबा देथारनानै आरोबाव बिनि गोथै मोदोमखौ गावनि सिथ्ला गेजेरावनो बनजों जिगाबजों आरो माखासे खामग्रा मुवाफोरखौ होनानै बेखौ नायगार सावथारनाया जोंनि थाखाय मोनसे लाजिथाव एबा जोंनि थाखाय मोनसे जोंनि जिउआव सोमोनांथावफोर जाथाय जादों जाय सोमोनांथाव बेनोदि सासे फिसा जानानै बिमाखौ अननो नागारै गावनि बिमाखौ मान होनो नागारै माब्रै बे एसे दाय हमनायावनो एसे बुंनायावनो एसे सोंखारिनायावनो दिनै मानि थाखाय बे बिमाखौ नायगा बुथारनाया जानो हागौ बियो जोंनि गेजेराव बे सोमोनांथाव बेनोदि बियोखौ फिसा एबा मानसि होननानै जों बुंनो समायथाव नङा मानोना अनदायग्राफोर जेरै जोङो जिब जुनारखौ नुनो मोनो जिब जुनाराबो अननाय दं दाउसेनफ्राबो अननाय दं जेरै दाउसेनफ्राबो गावनि फिसाखौ अननायनि थाखायनो बे बासायाव गुमाफोर एम्फौफोर होफैनानै गावनि फिसाफोरखौ खांनाय बानाय बेसेबां अननायजों बेखौ गां रज' होनानै बिरहोनानै उदां नख्रां बिरबायनानै बेबायदिनो गावनि फिसाफोरखौ दैदेननायफ्रा बेसेबां गोथौ अननाय दं बे दाउसिन दाउलाफ्राबो गावनि फिसाखौ अननायनि थाखायनो मालाबा दाउफ्रा बेबायदिनो बासायावनो सिखारिफोरजों गाज्रि मानसिफोरनि आखाइजों गावथार जायो बुथार जायो अब्ला दाउसिन दाउलाफ्रानो गावनि फिसानि थाखाय बेबायदि अननाय दङब्ला गावनि फिसानि थाखायनो जिउ बावोब्ला दिनै आरोबाव मानसि हारिया बे जिब जुनारखौ देरसिन नङा खोमा बे दाउसिन दाउलानिफ्राय देरसिन जिब नङामोन खोमा बेनिखायनो इसोरा जेरै गासैफोरनि मादाव बे मानसि हारिखौ देरसिन जिब सोरजिदों आरो गावबादिनो बे दादों इसोरा गावबादिनो दादों बे मानसि हारिखौ बेसेबां अनदोंमोन आरो बेसेबां अननायनि गेजेरजों अननायखौ होनानै बेखौ मानसि हारिखौ गावनि गोथार हांखौ होनानै हाद्रिखौनो सुफुंनानै हां होनानै बे मानसिखौ अननाया बेसे गेदेर अननाय गासै जिब जुनारफोरनि मादाव दाउसिन दाउलाफोरनि मादाव जौसिन सिरियाव दोननाय बे मानसि हारिया दिनै मारै गावनि बिमाखौनो नायगा बुथारनाय अनदायग्राफोर जाय बिमाया गोबां मिजिं लानानै गोबां बरसा लानानै गोबां खस्थ' सैनानै गोरबोआव 9 मास 9 दिन लानानै गावनि फिसाखौ बियो जोनोम होदोंमोन जोनोम होनायावबो बेसेबां खस्थ' सैदोंमोन गावनि फिसाखौ फेदेरनाय फोलावनायाव मुगैनाय मुगैनाय गासैखौ नेवसिनानै फेदेरदों फोलावदों आरो दिनै बे जोनोमगिरि बिमा बिफाखौबो अननो रोङै बे सुबुंखौ जुनारनिफ्रायबो गाज्रिसिन मानोना जेरै अपटिक्स 3 बालाबनि जोङो 18 सिरियाव फरायना मोनदों गोथार बाइबेला जोंनो मिथिहोयो अनदायग्राफोर मानोना जुनारफोरनिख्रुइ मानसिया मोजांसिन नङा बे बोसोना जोंखौ मा मिथिदों मानोना अनदायग्राफोर जिब जुनारासो जेरै अननाय दंबावो जिब जुनारा गावनि फिसाफोरनि थाखाय गावनि बिमा बिफानि थाखाय अननाय दंबावो बेनिखायनो मोनसे फिसा जाथाय आंनि गोसोआव बेखौनो सानसे समाव गुवाहाटीयाव जेब्ला बै मोनसे सराइघाट दालांनि खाथियाव मासे मैदेर फिसाया अब्ला बियो बारस'नायाव हरखाब गंसे ट्रेनजों एक्सिडेन्ट जानानै जायगायाव थैदोंमोन आरो बे गावनि फिसा थैनायाव
जाय मैदेर बिमाया गावनि फिसानि थाखाय बियो जानाय लोंनाय गासैखौबो नागारजोबनानै फिसानि थाखाय रानथाब फोनथाब बियो थैदोंमोन जाय दिनै जिब जुनारानो गावनि फिसाखौ अननायनि थाखायनो दिनै बियो जिउ बावदों नाथाय नायदो बिमाफ्रा नायदो बिफाफ्रा गावनि फिसाखौ बेसेबां अननायजों बे बुहुमखौ गावखौ मिथिहोनो थाखाय इसोरखौ मिथिनो थाखाय जोंनि फिसाफोरखौ फेदेरदों फोलावदों दिनै बे बिमा बिफाखौनो सिनायनो रोङा मिथिनो मोन्दों बिथांनि मुङा धनजित बर' आरो बे धनजित बर'आ 2027 मायथाइयावबो गावनि बिफाखौ बुथारखांबाय आरो बिफाखौ बुथारनानै बे जेलाव जोबजाहैबावदों आरो जेलाव जोबजानायनि उनावहाय जाय ओनसोलनि बिमाया जेरै गावनि फिसानि गासैबो दाय बिफाखौ बुथारदोंब्लाबो निमाहा होनानै अननानै बेखौ जानो हागौ जामिनाव केसनिफ्राय उदां खालामनानै बे जोबथेसालिनिफ्राय लाबोनानै न'आव दोनफैदोंमोन जानो हागौ बे सेंग्राया बे धनजित बर'आ जानो हागौ बे मावनाय दांनायाव आरो बे जानाय लोंनायाव उन्दुनायाव बे गासैबो बिनि जानो हागौ बे उन्दुनाय गोमालांबाय जानो हागौ मावनो दांनो गोसो गैला जेनोखि ओनसोलनि बिमाया बेखौ बुंदोंमोन जानो हागौ फिसा मोजाङै जा मोजाङै खामानि माव मोजाङै हेफाजाब हो मोजाङै उन्दु नाथाय जानो हागौ जों मिथिनो मोन्दों बे मानसिया धनजित बर'आ एसे खर'आ गाज्रि मानोना बेनिफ्राय जों मिथिनो मोनो जाय खर' गाज्रिया उन्दुनाय गैया खर' गाज्रिया गगा मोननो रोङा खर' गाज्रिया अननाय गैया सोरबा खर' गाज्रि मानसिया जेब्ला उन्दुनाया गोमालांगोन अब्ला बियो सोरबा मोजां बाथ्रा बुङोब्ला बिनि सायाव सुथ्रु जायो दुश्मन जायो जाय बिमाया बेखौ उन्दुजानो लुबैयो बेखौ मोजां जाजानो लुबैयो मोजां दै लोंजानो मोजां खामानि मावनो नाथाय बे बिमानि सुथ्रु जानायाव बियो मोजां बानजायनायाव मोजां खामानि मावनो थांनायाव दिनै बियो बिमानि सुथ्रु जानानै बिमाखौ नायनो हायै जानानै बे नायगा नायगा रुवाजों बेखौ दानथारबाय बेखौ देथारबाय नायगा नायगा बेनि बेखौ गावनि सिथ्लायावनो बनजों आरोबाव जाब्रा जुब्राफोरजों बेखौ सावबाय नायदो अन्धागाफोर बे दुखु गोनां जाथाया जोंनि थाखाय बर' हारिनि बर' समाजनि थाखाय मोनसे लाजिथाव बेनिखायनो अन्धागाफोर अननाय गैयैयाव इसोर गैयैयाव दिनै इसोरजों सोमोन्दो गैयैयावनो दिनै अननाया मा बिमाया सोर बिफाया सोर गावनि फिसाया सोर रावबो सिनाय रोंला माने अननाय गैयैयाव इसोर गैयैयाव दिनै बे बुहुमाव गिथाव बाथाव जोङो मानसि बुथारनाय दानथारनाय सिथारनाय गावथारनाय बेफोर जाथायफोरखौ जों नुगासिनो दं मानोना बे मुगायाव अननाय गैयैखायनो इसोर गैयैखायनो जेरै सासे मानसि बुथारनायखौ मासे मोस्रोम गाथारनाय एबा मासे दाउथेनजों बुथारनाय समान मानसिफ्रा सानबाय मानसि बुथारनाय दानथारनाय थानाय जेबो नंला मानोना अननाय गैला इसोर गैला अन्धागाफोर बेनिखायनो सोरबा सुबुङा जुदि खर'फोर गाज्रि जादोंब्ला बेबायदिनो जों गोबांथार आंनियाव गोबां फैयो बिदिनो सोरबा सुबुंफ्रा बेबायदिनो उन्दुनाय गैला मबाइल नायै हरनि 12ता 1तासिम जाबाय आरो बेबायदि मानसिया रागा खरिया जायो आरो बेखौ मुलि दौनो थिनब्ला मुलिबो लोङा बे गावखौनो मोजां होननानै बुङो गुबुनखौसो खर' गाज्रि होनना बुङो आरो बेबायदि मोजां बानजायग्रा मोनसे दुश्मन जायो सुथ्रु जायो आरो बेनि सायाव होसोयो आरो बेनि मेगना गोजा सिंहफोरनि बायदि मोसाफोरनि बायदि जायो आरो बेबायदिनो जानो हागौ बे खर' गाज्रि धनजित बर'आ दिनै बे गावनि बिमाखौ मोजां बानजायनायाव बेनि दुश्मन जादों आरो बेखौ नायगिरनांगौ बेनिखायनो अन्धागाफोर बे गामिनियाव दिनै बेबायदि सासे गाज्रि मानसिया बेबायदिनो बे न'खराव बे गामियाव जोनोम जादोंब्ला जोंनि गोबां बर' फिसाफ्रा सांग्रां जानो रोंनांगौ जोंनि गासै आइ आफा बिदाफोर गामिनि सुबुंफ्रा बे न'खरनि मानसिफ्रा सोरबा बेबायदि जाथायफोर जादोंब्ला बेखौ जों थाब मोजांनि थाखाय ट्रिटमेन्ट लानो नांगौ आरो बेखौ मोजाङै काउन्सिलिं लानो नांगौ आरो बे काउन्सिलिंनि गेजेरजों मोजाङाव इसोरनि लामायाव लाबोनांगौ अब्लासो बे न'खरावबो गोजोननाय फैगोन बे मानसिया मोजां जागोन बेनिखायनो जों फैदो अन्धागाफोर दिनै बे गिथाव बाथाव जाथाया बे लाजिथाव जाथाया बे गिथाव बाथाव सासे बिमाखौ अन्थाव बाथाव बुथारनायजों दिनै बे फोजोबस्रांनाया जोंनि थाखाय लाजिथाव बर' समाजनि थाखाय लाजिथाव जाहाथे बेबायदि जाथाय आरो इयुनाव दाजाथों जों अराय सम बिसोरनि थाखाय सांग्रां जानाया गाहाम बेखौ आं गुरै खावलायबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना फारि फारि नायनायजों जोबनायसिम नायब्ला नोंथाङा नुनो मोनगोन गोजोन्थों मुलिखौनो फाग्ला एसपि सार फैदो एसपि nanti kurang ada ya kot ayo ke dulu fitting jayo aku jaya potar tu kurang pare lo mani kalbar tu paro ke ese thangara fitting jayo ki ono SP plastik
नायबाय नोंना नायाखै नों नायबाय माबायदि जादों घटनाया है आथिंखौल'सो नुदों मोदोमाव खामजोबाय आथा खामना दं नुवाना नुवाखै गिया दा मोनायाव है गिलाबायबाय ओमफ्राय थांनायाव बिफाखौ बुथारखादों ना मा होनदोंमोन नोङो आगोल बिफाखौनो दानस'दोंमोन ओमफ्राय दा एबार बिमाखौ बिमाखौ एबार मानसि एसे क्रेकखा नामा मेन्टेल एकदम नुदोंथ' आरो प्रेम बिमाखौसो देथारदों होनना बुंगासिनो ट्रेना गैलाना ट्रेना गैला मुलिखौनो फाग्ला बिकि नलबारि हरलाय बोले एसे लोंस्रोखाना फैनांगौलै कापसे एसे गियो नङा ओइ जुरिमा सोर लागायनाय हा आनै प्रेम बिमायासो दे द' मानो हा नाख्लायदो नोंलाय माथो खालामनाय नों ओंखाम संद' नों देयाखै हा खानायखौलाय मानो दिसिनाय प्रेम बिमायालाय माजो लागायनाय रुवाजो माथो नोंखौसो नुबाय थादों माथो मानसिफोरा नुवाखै सिगाङाव माथो नोंलाय नोंसा बाबाखौ देथारखादोंमोन नोंलाय सोर देथारनायखौलाय आरो माबा फैसा मोनोना एसे एनै फैसा आंफोरा एसे एनै सोरो आंफोरा आरो एसे एनै ओमफ्राय मान सावनांगौ माजों सावनाय আমিতো পাইছো আমার গাড়ীখনত উঠাই ৰাখিছো অৰজো কেৰাচিন লুদো ক্ৰাইম চৰাইছো কেৰাচিন বনজো মেডিকেল টু बिमा खै दुखुथार मोन आरो ओमफ्राय गाबदों नामा नोङो गाबाखै नों गाबनाय हा मायबा दा मावनाय ना माबा सुथारनाय माबाखैब्रा हा बाबाखौ পারবো आइखौलाय आइखौ আপনি আইছেন নেকি माबाखै रायाखै माबादो माइरं माबादोंमोन लाबोदोंमोन হয়তো বাহিরিব थैखांनायनि उनाव बुनुद ना थैयावनो बोदो थैखांनायनि उनाव होनाय ना थैयावनो हारे माबाखादो आइया माबाखादो मास मोनबा माबायावनो আপনি মই কিছু নবস্তি চকৰ পৰা आंनियावनो गामियावनो চকৰ পৰা আপনি गामियावनो खामबालाय खामबा এই কত মইছা পারি खानायखौ डेन्जार सिनसो सिनाय दखानाव र' हा চকটো পৰা মানে दखानाव नों जेलाव थाना फैखांनो सुदा जेलाव थांसिगोन नङा হাই স্কুল नायनोसै নবস্তি রাস্তা हो दा मोनायाव बोरै उन्दुगोन नोङो Kayayo, si Manu nu. Aduh nu ya, orang tu tahu semasa tu. Jadi kau rumah mana ada boy? Kau mana itu ya? Kau mana? Kau mana baca ini? Kau mana ya? Jangan malah bukan pro.